खुलुमबाय स्टुडियो दं आं राकेश रामसेर बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि जे बाथ्रा बुंनाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव बिटिसि खौ फैबाय थानाय समाव बिपिएफ राजखान्थि हानजायानो सरकार खालामसिगोन थामहिनबा बिटिसि आव बिपिएफ आ फिन सरकाराव फैसिगोन होननानै दाबि खालामदोंमोन आरो बेखौ गिनानैनो प्रमोद बर' बिथां बे प्रमोद बर' बिथाङा दिल्ली टु नागपुराव बे समाव गिदिंबाय दं बिथाङा थांबाय दं खारखुमाबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन थामहिनबा गिबाय दङ प्रमोद बर'आ जायनि थाखाय बे समाव बिटिसि आव बिथाङा गैया दिल्ली टु नागपुराव खारबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बे बाथ्राखौनो लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ फिननाय होदों जे बे समाव प्रमोद बर' बिथाङा आथिखालाव बिटिआरनिल' सासे दैदेनगिरि जानानै थायाखै बिथाङा भारत हादरनिनो सासे गेदेर दैदेनगिरि जानो थांगासिनो दं बा जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों जायनि थाखाय बिथाङा बे समाव गुबुन गुबुन जायगायाव बिथांखौ दैदेनगिरि महरै सासे हादरनिनो सासे दैदेनगिरि महरै बिथांखौ हांख्रायो आरो बिथांखौ गुबुन गुबुन जायगाफोराव लेंहरनानै बे समाव गुबुन गुबुन हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिबान होयो जायनि थाखायनो हादरनि गाहाय नरेन्द्र मोदी आसाम रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथांखौ नागारनानै बे समाव सोलिनो सानाखै बिथांखौ बा प्रमोद बर'खौ नागारनानै बे समाव सोलिनो थाङाखै आरो बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बे प्रमोद बर'नि मानदान्दाया बे समाव हादरावनो गोसारदों हादरावनो मिथिगौ जे प्रमोद बर'नि खामानि मावनाय आरो प्रमोद बर'नि जाखिनि बे समाव बुहुमनां जानाय बिथांनि जे हाबा बे हाबा मावनायखौ मोनदांदों जायनि थाखायनो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथां प्रमोद बर'खौ नागारनानै बे समाव सोलिनो थाखाय सानाखै बेनिखायनो गुबुन गुबुन जायगाफोराव गुबुन गुबुन हाबाफारियाव हादरनि गुबुन गुबुन हाबाफारियाव बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथांखौ हांख्रायो आरो बे बाथ्राखौ बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बबेहाय मिथिनो हाग्रामा महिलारिया बेनि सायाव गियान गैया बेनि सायाव जेबो बाथ्रा मिथिया होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा ডাঙৰীয়াই এই সময়ত এনডিএৰ এটা দায়িত্বত থকা এজন ব্যক্তি আৰু সমগ্ৰ যেহেতু ভাৰতবৰ্ষত তেখেতৰ দৰকাৰটো ভাৰতৰ বিভিন্ন ঠাইত এইটো অনুভৱ কৰিছে তাৰ কাৰণে তেখেতক আমাৰ এনডিএৰ আমাৰ লিডাৰসকল তেখেতক বহু সময়ত বহুত ইনভাইটেশ্যন থাকে বিশেষ কৰি প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত তেখেতে এই ভাৰতবৰ্ষত বিভিন্ন শিক্ষাৰ দিগত আৰু মানে স্বাৱলম্বীৰ দিগত এই দিগত বহুখিনি কাম কৰি আছে গতিকে এটা গাঁওবুঢ়া এটা অজ্ঞানী ব্যক্তিয়ে সেই ধৰণৰ কথা একো বুজি নাপাব बिथां हाग्रामा महिलारिनाव गियान गैया हाग्रामा महिलारिया बे समाव बेफोर बाथ्राखौ मिन्थिया जे प्रमोद बर'आ बे समाव हादरनिनो सासे दैदेनगिरि हादरनिनो सासे मोनथि जानाय सासे सुबुं जायनि थाखायनो बे समाव गुबुन गुबुन हाबाफारियाव बिथांखौ लेंहरो बिथांखौ बे समाव आलासि महरै हांख्रायो आरो हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिथांखौ प्रमोद बर'खौ हांख्रायनानै लाङो होननानै बाथ्रा बुंथिदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा आरो बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारिया मिन्थिया हाग्रामा महिलारिया बेनि सायाव गियान गैया होननानै गोख्रों अजद खालामदों थामहिनबा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्म बिथाङा ডাঙৰীয়াই এই সময়ত এনডিএৰ এটা দায়িত্বত থকা এজন ব্যক্তি আৰু সমগ্ৰ যেহেতু ভাৰতবৰ্ষত তেখেতৰ দৰকাৰটো ভাৰতৰ বিভিন্ন ঠাইত এইটো অনুভৱ কৰিছে তাৰ কাৰণে তেখেতক আমাৰ এনডিএৰ আমাৰ লিডাৰসকল তেখেতক বহু সময়ত বহুত ইনভাইটেশ্যন থাকে বিশেষ কৰি প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত তেখেতে এই ভাৰতবৰ্ষত বিভিন্ন শিক্ষাৰ দিগত আৰু মানে স্বাৱলম্বীৰ দিগত এই দিগত বহুখিনি কাম কৰি আছে গতিকে এটা গাঁওবুঢ়া এটা অজ্ঞানী ব্যক্তিয়ে সেই ধৰণৰ কথা একো বুজি নাপাব সেইটো ইটোৰ কাৰণে কৈছোঁ আজিৰ সময়ত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই মানে খালি বিটিআৰৰ মানে নেতৃত্ব দি থকা ব্যক্তি হৈ থকা নাই তেখেত আজিৰ দিনত ভাৰতবৰ্ষত এটা উঠি অহা এটা মানে সমাজক ভাল পোৱা এনেকুৱা এটা পৰিচয় পৃথিৱীতে এটা বেছ কৰিবলৈ তেখেতে সক্ষম হৈছে তাৰ কাৰণে নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াই
আৰু আমাৰ অসমৰ সন্মানীয় ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰে তেখেতক এৰি পেলাই এক খোজ আগত যাওয়াৰ চিন্তাটো নকৰে বিটিআৰ বাকী ৰাইজে শান্তিকে থাকক বাকী কথাৰ কোনো মূল্য নাই 25 পৰা 30 বিটিআৰৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই এই সময়ত এনডিএৰ এটা দায়িত্ব থকা এজন ব্যক্তি আৰু সমগ্ৰ যেহেতু ভাৰতবৰ্ষত তেখেতৰ দৰকাৰটো ভাৰতৰ বিভিন্ন ঠাইত এইটো অনুভৱ কৰিছে তাৰ কাৰণে তেখেতক আমাৰ এনডিএৰ আমাৰ লিডাৰসকল তেখেতক বহু সময়ত বহুত ইনভাইটেশ্যন থাকে বিশেষ কৰি প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত তেখেতে এই ভাৰতবৰ্ষত বিভিন্ন শিক্ষাৰ দিগত আৰু মানে স্বাৱলম্বী দিগত এই দিগত বহুখিনি কাম কৰি আছে গতিকে এটা গাঁওবুঢ়া এটা অজ্ঞানী ব্যক্তিয়ে সেই ধৰণৰ কথা একো বুজি নাপাব সেইটো ইটোৰ কাৰণে কৈছোঁ আজিৰ সময়ত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই মানে খালি বিটিআৰৰ মানে নেতৃত্ব দি থকা ব্যক্তি হৈ থকা নাই তেখেত আজিৰ দিনত ভাৰতবৰ্ষত এটা উঠি অহা এটা মানে সমাজক ভাল পোৱা এনেকুৱা এটা পৰিচয় পৃথিৱীতে এটা বেছ কৰিবলৈ তেখেতে সক্ষম হৈছে তাৰ কাৰণে নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াই আৰু আমাৰ অসমৰ সন্মানীয় ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰে তেখেতক এৰি পেলাই এক খোজ আগত যাওয়াৰ চিন্তাটো নকৰে বিটিআৰ বাকী ৰাইজে শান্তিকে থাকক বাকী কথাৰ কোনো মূল্য নাই 25 পৰা 30 বিটিআৰৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रीम एप बे आंगो स्ट्रीम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रीम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रीम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रीम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन